BKWS नि जिथु बिसायख'थि बेखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा UBP हिसाबै जेसे हायो एसे थाबैनो खुंनो थाखाय जों गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थादों आरो गभर्नमेन्टआबो खुंनो थाखाय नाजाबाय थादों। जोंनि गेजेराव माखासे बेले-बेजे नुजादों। बेले-बेजेया जाहैबाय राभा हासंखौ लानानै राभा हासंआव थानाय जिबिलाक बर' दैदेनगिरिफोर दङ बिसोर थिरांथा खालामनो हायाखै। आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे राय बिदों बिथांमोननिफ्राय जे नोंथांमोना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थायो ना राभा हासंआव थायो बेखौ थिरांथा खालाम होनना बुंदों। दिनैसिम बिथांमोना थिरांथा खालामनायाव एसे गोनो गोथो जाबाय थादों। मानोना राभा हासंखौ 6 सिडुल खालामनो नागिरदों आसाम सरकारा आरो जिहेतु राभा हासंआव खावसेयानो बर' मानसि 700नि एसे बांसिन गामि दं बेनि मादाव 312 गं गामियानो बर' गामि। बे ओंखारबोयोब्ला हयथ' 6 सिडुल जानाय नङा। बे मोनसे माबाखौ लानानै बे समस्याखौ लानानै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो टेकेल खालामदों। बे रायज्लायनायाव दङ। बेनिखायनो नैबे जोंनि बिसायख'थि खुंनाय बेलायावबो एसे गोनो गोथो जादों। दा नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि जिथु जेंना दङ बेखौ लानानैबो एसे गोनो गोथो जादों। थेवब्लाबो आसामनि जिथु ट्राइबेल एफेयार्स डक्टर रनज पेगु बिथाङा CMनिसिम लिरबाय। आसामाव थानाय स्टेटनि आन्दाराव जिबिलाक काउन्सिल दङ मिसिं अट'नमास काउन्सिल, सनवाल अट'नमास काउन्सिल बेजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ खुंनांगौ होननानै बे बेलायाव CMआ डाइरेक्टरनो हरबाय। डाइरेक्टरा एसे उदिस लादों जोंनि काउन्सिलाव जे मोनबैसो भटिं सेन्टार जायो बेखौ नोजोर बोनानै एबारनि गेजेरावनो बे बोसोरनि गेजेरावनो हयथ' बिसायख'थिया जानो हागौ आरो जानायखौ जों हास्थायदों आरो नारसिननायाबो जोंनिफ्राय दंबाय थायो। दा बे बेलायाव जोंनि बर' मिडियामनि जिथु जेंना गोबांथार जेंना दङ आरो जों सानबाय थादों दिनै 60 बोसोरनि बारबाय बर' मिडियामा नङा होमबा 60 बोसोरनि बारनानै उनावबो दिनैसिम बर' मिडियामनि जिथु जेंना बे जोबाखै। जेब्लायबो नेग्लिजेन्सि खालामनायखौ जों नुदों। सम मथे बिजाब मोना बेखौ नोजोर बोनानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजों जों रायज्लायदों। रायज्लायनायनि गेजेरजों जों बुंदों जों BTCनि बाथ्राखौ बुंनो थाङा BTCनि बायजोआव जेसेबांनाखि बर' मिडियाम दङ बिनि बिजाबनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिनि बिजाबनि जिथु राननायनि बिबान बेखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो होनांगौ आरो बे बिजाबखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जुदि रानोब्ला गावनो रानोब्ला बे जेंनाया सोमजिनाय नङा होननानै जों जोंनिफ्राय बुंनाय जादों। आरो जों मिथिगौ बिजाबा सम मथे साफायोब्लाबो राननाय बेलायाव जिबिलाक अफिसार्सफोर बिथांमोनहा डिले खालामनायनि जाहोनाव बे जेंनाया नुजाबाय थायो। जाहाथे बे जेंनाया नुजाया बेनिखायनो थोंजोङै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो गथायनो थाखाय जोङो बिफानारि मन्थ्रि डक्टर रनज पेगुनि सिगाङाव खावलायदों आरो बिथाङा बेखिनिखौ होगोन होननानै जों फोरमायदों।